खुलुमबाय बयखौबो बर' मिक्सार चेनेलाव नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो भिडिअखौ बानायबाय। आं दिनै बावखुंग्रि हाजोआव बेरायनो फैदों। फार्स्ट टाइम फैदों आं दिनैसो। आरो बे बावखुंग्रि हाजोआ क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दङ। नोंथांमोना फैखांबायबो जानो हागौ आरो जाय जाय फैयाखै नोंथांमोना नायनो लुबैदोंबा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना आं ससे खेबनानै देखायगोन। आरोबाव जोबोद दावराव भिडिअ बानायनो सानदोंमोन एसे मोजाङै नाथाय बानायनो हायासै। जोबोद दावरावथार आरो मानसिफ्राबो जोबोद भिर आरोबाव प्रमद सारबो फैदों नुदोंमोन आं दहाय। भिडिअखौ खाथियाव लांनो हायाखै बाव ससे नुगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। जोबोद गोबां बे ओंखारनायाव खेबनायमोन आरो ससे खेबदों आंथ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासे। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामना हो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो। 가끔가시네. 가오란 나가. 아, 치킨하고 그래. Kini suka aku karena warna ya. Ini. Ya. David. Esto kemarin yang baik hak kagak na.
अर्धे कड़ा थोड़े हो